gobagrano khulomaya paro boni khairong mani baino boni sakthar mung baino tini jeng TIPRA hasteo TIPRA Motha hanai jeng khawai manka tei bol this is clear political barga political district tongmani bisingo jene observer or this haroi rozak gonei kakha khorokuri bahai khlai जों बसकांगो खाकेते कायसा सिनि गोबाग्रानि साख्लायमानि बायनो जों कायसा सामंबुदां थांगै दङ बंखा डिस्ट्रिक्टनि कायसा कक सालाय मं पान्दा साप्लाय मं पान्दा बसकां विलेज काउन्सिल कन्ट्रि बातिनि 23 नि बसकां 23 नि ए कायसा केनो चिनि तब चिनि संगठन बाहायखे ngै दं बो बाहायखे तेकसिसा जों आपग्रेड खालायमान बचिनी कोनो जगाव चिनी माखासे प्रब्लेम दा दंबाय दं आबाहायनो जों बेबागनो स्क्रुटिनि खालायो जों गावनो देसा जों निजेरा बिसिङाव टेक्सा फोरोंलायनाय बागैनो चिनी ता बसकाङाव 5 तारिख आगस्टआव थांगै दङ आनसे सिगां साखा चिनी सार चिनी पार्टीनि प्रेसिडेन्ट बतस्रायसरै साखा मन बिसिङ आं अगननो सानानै मोसङो चिनी पार्टीनि कायसा दागेमं चिनी बुरि रकनि बखाक बाहायनो गोबाग्रानि नायकलमानि बाय जों बुरि रक बेलायखानो साखा लायजा आं निजे बायथां बाहायनो माताबारनि खरसा अबजार्भार मायखेनो गोबां मा बुरि रक चला रक सिखला रक जतन बागजागलाय दं माने बिसिङो जों ते कैसा स्टेप नाहारखा डिस्ट्रिक्ट वाइज फाय जों अरनियो हलनो माने कोड हलनो जों साब्रम निसिमिखे जेंनाय आर निसिमि खलायै जेंलै फायनाय बरङाखे एजुकेटिव कमिटि जेमन Sini tabon ise 2021 BC1 বছরনি আপনারা চিনি কাইসা সিস্টেমেটিক্যালি চিনি প্রতিটা মখলাই সিকলানি YTA ওমেন চিনি মথাनि ngै ब्लक रक प्राइमारि रक अबाके चिनि सिस्टेमेटिक्याली चिनि गोबां मानो आबो तमानाय सिस्टेम खलाय खायरजाब दं कमिटि आमरो खलायनाय काउन्सिलिं बा क्लास खलायनाय सालायनाय अमायनो साबैनो जों नाहारका बसका 5 तारिख आगस्ट 2022 साब्रुम निसिं सेंदागा सारिकाम जोतो मीडिया नि जोतो आदम रोको इनी सिंगरो TIPRA Motha YTF TWF निंगी ऐसा प्रेस मीट हेले तंगो और प्रेस मीट ऑफ फाइमांजर थेके सिनी TIPRA Motha नि होनरेबल प्रेसिडेंट सिनी सर बीके रांकल ताई सिन TWF नि आदम जो सिनी परम गनां जो बाय बिनारानि देपरमा ताई बाय आति जमातिया जोंतिनि अरो प्रेस मीट हेमनि मेन कारण उनखाय जों 5 तारिख निसिमि 5 आगस्ट फ्राइडे 5 आगस्ट निसिमि जों अमानिके कोर्टो दिपर एकटा निसिमि डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट नि पुइला साब्रुम नि फैते स्टार्टिंग खायने आ दिनो आ सालो साब्रुम जे पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट तमनि ओ जागानि एग्जीक्यूटिव बॉडी प्रेसिडेंट जतो आदम रक जतो वारियर्स तक्ताय ब्लॉक कमिटी साब्रुम पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट बिसिंगो जे खबजा ब्लॉक कमिटी बंगनति खायसे ककजाब पान्दा खायजानाय ओ पान्दाव सिनि हाबु बाग्राव मानजांनाय जोङो पान्दाव हायनाय जे चंमारि बिसि इलेक्शन ताइ सिनि गेदेर बिगलेन जे डिमान्ड नतै बाहाय बायके जों बसकां सलतेबे एक्टिवली के सभा खायनाय बुबाग्रानि लीडरशिप नि बिसिंगै और विभिन्न कक स्ट्रेटेजी रक जों गोबांमा प्लानिंग खाय आज दिननिसिमि जों मीटिंग स्टार्टिंग खायने डिस्ट्रिक्ट वाइज ओके हयतोबा पर डे दुइटा डिस्ट्रिक्ट मीटिंग खायमनो तबो 5 तारिख निसिमि जों स्टार्टिंग खायना थांगोन